bani bagi tansake korang relai Haidi buskango yumaina Lamani bushuno nori tangnai buskango tokshawi Tansani aprino shongu Yachagi korang যতন ন খুंखाम বলে না তাই মিডিয়া পার্সন নব বেলে বেলে হামबाय दिनैनियाव जों जे सामखाय तंलायमानि एखेबा जों जे आरो टियारखाय तंलायमानिखाय जों खोना जोंनि त्रिपुरा मथा फाउन्डेसन दे जोंजागै जे 5 बोसोर बिदिमानि आबनो जों खोना पालानि थाङै दङ जोंनि 14 बुजुनगर बाखिनगरनि बोथारथिखे ताई जों कबंनायाव जागाव जत लुको रंनो थायो मानदा खाना बागै ताई जों बेलेकै सालपतकै खोना जों पालानि थां दङ आबनि यागलो जोंनि अर मानदा खानाय जोंनि अरनि जोंनि टिटिएडिसि नि जोंनि सार एम रुनेल देव बर्मा पिडब्लिउडि आदि मिनिस्टार ताई आबन लगिते सुबुं आदं रब तंनाय जोंनि त्रिपुरा मथा पार्टीनि हते बखाक्तिकै जोंनि टिडब्लिउएफ वाइटिएफ ताई जत पारानि जोंनि आमचाइनि जोंनि जे कन्स्टिट्यूशन क्लाइनार खौनो बरबो मानदोंनाय दामसुनि जराराग पारना जेंना जों खोना जेंनाय फुंनि 10टा रनिसिमनि जेंनाय जों जों माइबो चालिनाय आबनियावल' फायते जों 4टा नांनाय और कोनो खना उनको तब कीबोर्ड गिटार कोनो खना और बागजनाय ततो खोना जों जोंनि टिटिएडिसिनि हते जे जोंनि यां फानतं माने आबनि दिखायबो जों और जोंनि फुटबल एखेबा थंजांनाय मानै एखेबा जोंनि गिटार रक ताई साउन्ड सिस्टेम रक दङ जे जोंनि फान एम फानबाय आबो बागजांनाय आबो नुजोंनाय